हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव दा नोंथांमोननो आसाम पुलिसनि बागै मोनसे भिडिअ खालामबावबाय जे फाइनाल रिजाल्ट माब्ला होगोन बिनि सायाव गोबां कमेन्ट्स फैगासिनो दङ बा फैनायलाय आरो नोंथांमोना माखासेखौ रिप्लाइ होनो हादों आरो माखासेखौ होनो हायाखै दा बेनि थाखायनो नोंथांमोननो मोनसे भिडिअ खालामस्राबाय जे बेयाव जों डिसकास खालामगोन आसाम पुलिसनि बागै रिजाल्टनि बागै आरो एग्जामनि बागै दा ओंखायनो जायफ्रा आसाम पुलिसाव नोंथांमोना एग्जाम होनो गोनां दङ बा रिजाल्ट नेगासिनो दङ स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबायदि जबनि आपडेट मोनो आसाम पुलिसनि बेनिफ्राय आसाम राइफलाव भेकेन्सि ओंखारगासिनो दङ दा बावैनो नोंथांमोना ट्रेड्समेन आरो क्लार्कआव एप्लाइखौ खालामनो हाथारसिगोन नटिफिकेसन ओंखारसिगोन मोनसे सर्ट नटिस ओंखारग्रोबाय थ' बेखौ आं नेक्स्टआव लाना फैगोन दा जों फैबाय बेखायनो अफिसियेल वेबसाइटआव एसएलपिआरबिआव दा एसएलपिआरबिआव फैनाय लोगो लोगो जायफ्रा दासिमबो एडमिट डाउनलड खालामाखै थ' नोंथांमोना डाउनलड पर्टेलाव एडमिटआव क्लिक खालामनानै नोंथांमोना डाउनलड खालामदो आरो बे एग्जामा सानडेनि 24 जागोन एसआइ बेनिफ्राय कनस्टेबल एसआइआ फुङाव जागोन कनस्टेबला बेलासियाव जागोन ओंखायनो जायफ्रा दासिमबो एडमिट डाउनलड खालामाखै थाबैनो खालामना ला दा माबाफोर जाहोनाव सार्भार बिजि जायोबा एडमिटखौ डाउनलड खालामनो हानाय नङा आरो एडमिट गैयाबा नोंथांमोना एग्जामखौ होनो हानाय नङा थ' आं बेखौ क्लियार खालामबाय बेनिफ्राय दानिया जोङो रिजाल्ट पर्टेलाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जों बेयाव मोनगोन माखासे आपडेट बेनो जाबाय सिगांनिसो एबिइउबि दा लोगोफोर जायनोखि माखासे काट अफ थांदोंमोन स' नोंथांमोननि एग्जामा जाखासिगोन 24 एप्रिलाव बिनि अनगायैबो जोंनि मेन कन्टेन्टआ जाबाय आसाम पुलिसनि फाइनाल लिस्टआ माला फैगोन मेरिट लिस्टआ बेनि सायावनो गोबां नेगासिनो दङ आरो बयबो मोनजानो लुबैगासिनो दङ बे आसाम पुलिसनि रिजाल्टखौ साख्रि जा एबा दाजा थ' नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदों दे रिजाल्टखौ नांगौ होननानै दा रिजाल्ट होयैनि थाखायनो माखासे प्रटेस्ट सोलिदोंमोन थ' नोंथांमोनाथ' मिथिखादों बयबो दा बेयाव माखासे आनअथराइज एबा बेयाव पारमिसन गैयालासिनो जि केन्डिडेटफोरा बेवहाय रेलि खालामदोंमोन बा प्रटेस्ट खालामदोंमोन दा बिनि सायाव नोंथांमोनाथ' मिथिखादों जे माखासेखौ हमना दोनदों होननानै दा हमना दोनदों नंगौ माखासेखौ हमना दोनदों आरो खोनादों माखासे गबाय होननानै दा जायफ्रा लाखिजादों थ' बिथांमोननि सायाव इनभेस्टिगेसन सोलिगोन थ' बिथांमोनावहाय माखासे सोंलु सोंला सोलिगोन जे केन्डिडेटआ पास जादोंना जायाखैमोन बै समाव रेलियाव बा एग्जाम होदोंना होआखै बेफोरनि सायाव फार्दार इनभेस्टिगेसन जागोन आरो बे गासैबो क्लियार जाबासो रिजाल्ट ओंखारनायनि लामायाव नोंथांमोननिया फैसिगोन दा बिथांमोननि थाखायनो एसे लेट जाबावसिगोन बे इनभेस्टिगेसना जाबाय थागोन आरो गासैबो सल्भ जाबासो नोंथांमोननि रिजाल्टआ फैनायनि लामायाव थागोन थ' बेखायनो एसे लेट जाबावनो हागौ दा नोंथांमोना मोनगोन जायखिजाया एसआइ एग्जाम जाग्रोसिगोन बेनिफ्राय कनस्टेबला जाग्रोसिगोन आरो बेफोर जोब्बानो गासैबो समाधान जाबा नोंथांमोना रिजाल्टखौ मोननायनि चान्स मोनगोन थ' ओंखायनो नोंथांमोना नेना थानांला जायफ्रा एग्जाम दङ 24 एप्रिलाव थ' एग्जामाव नोंथांमोना एटेन्ड खालामथार एग्जामखौ होदो एसआइआनो जा बा कनस्टेबलानो जा आरो बेनिफ्राय रिलि सोलिबाय थानाय एपिआरअनि थ' नोंथांमोना बेयावबो एटेन्ड खालामबानो जाबाय रिलिखौ होबानो जाबाय दा नोंथांमोना नेथ'नांसिगोन आरो काट अफ फाइनाल लिस्टआ माब्ला ओंखारगोन बेनो मेन इम्परटेन्ट गोबां नेगासिनो दं केन्डिडेटआ दा जायफ्रानोखि एग्जाम होखांबाय स' नोंथांमोना नेथ'दो दासान्दि जेबो आपडेट गैया जे रिजाल्टआ माला फैगोन दा गोबां कमेन्ट्स खालामो रिजाल्टआ माला मोनगोन होननानै नाथाय जों जेब्ला अफिसियेल आपडेट मोनो अब्लासो होनो हायो दा ओंखायनो जोङो नेथ'नांसिगोन माखासे रिजाल्टनि बागै थ' बिनिफ्राय लोगोफोर आसाम राइफलाव भेकेन्सि ओंखारदों ट्रेड्समेन आरो लोगोसे क्लार्कआव दङ स' नोंथांमोना 10 पास ओइचएस पास जानायफोरा एप्लाइखौ खालामनो हागोन बेनि सायाव नोंथांमोना नेक्स्टआव मोजां भिडिअ लाबोगोन डिटेलखौहाय थ' नोंथांमोना नेथ'बानो जाबाय दा लोगोफोर बेखिनियानोसैमोन आपडेटआ आसाम पुलिसनि रिजाल्टनि बागै दा जेबो अफिसियेलि आपडेट होआखै जे जेरावबो टुइट खालामाखै आरो माखासे फेस टु फेसआबो बेफोरनि सायाव दासिमबो डिसकास खालामनायखौ नुनो मोनाखै जे आसाम पुलिसआ मा खालाममारदों रिजाल्टखौ माला होमारगोन बा माला होमारा दा जानो हागौ एसआइनि एग्जाम जोबखांनानै बा नैबे एपिआरअनि रिलिज जोबखांनानै नोंथांमोना मोननायनि लामायाव मोननो हागौ अके दा जायखिजाया आं नोंथांमोननि जि आसाम पुलिसनि आपडेट मोनो थ' नोंथांमोननो लाना फैगोन थ' बेनिफ्राय आसाम पुलिस कामान्ड' बेटेलियननि काट अफ बेसेबां थांगोन बेनि सायावबो नोंथांमोननो भिडिअ होगोन दायो रिलियानो जोबाखै दा उदालगुरियाव जागासिनो दङ कामान्ड' पस्टनि थाखाय थ' नोंथांमोना जायखिजाया रिलि जोबनाय लोगो लोगोनो नोंथांमोननो मोनसे काट अफ दिन्थिगोन जे बेसेबां थांथावना आरो लोगोसे बे सेलेक्सन प्रसेसआव साइक'मेट्रिकआव नोंथांमोनखौहाय मा लागोन आरो बे साइक'मेट्रिकआव होनो थाखाय मा नांगोन थ' नोंथांमोननो गासैबो डिटेलखौहाय लाना फैगोन दा बेनोसैमोन लोगोफोर दिनैनि आपडेट आसाम पुलिसनि दा नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामनो हागोन आरो नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंबाबो साबस्क्राइबखौ खालामना लानो हागोन जाहाथे गोदान गोदान भिडिअ होयोबा नोंथांमोना जाहाथे मोनबाय थायो बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव